गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों बर' थुनलाइ आफादनि जानानै चिरां जिल्लानि बिजनी हालामनि सिङाव थानाय नैबे बरलगाव थेमफाख्रि फोथार बेयाव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारि एबा 9, 10 आरो 11 साननैया जोबलांबाय दिनै जोबथा सान एबा गेवलां मेल दङ। बे हाबाफारिया जों नुनायाव खोब मोजाङैनो जालांबाय आरो दासिम जेरैबायदि हाबाफारि जाबाय थादों बर' थुनलाइ आफादनि बे 65थि बोसोरारि जथुम्माया मोनसे गोसोआव लाखिथावना मोनसे जथुम्मा जानानै थासिगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बिनि थाखाय बानजाय आफादा जिहेतु गोबां खस्थ' खालामदों आङो गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि जानानै बानजाय आफादखौ साबायखर बावगोन आरो लोगोसे बिजनी हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिसा बिथांमोननोबो साबायखरखौ बावहरदों आरो बेजों लोगोसे जोंबो बर' थुनलाइ आफादा बोरै हायो जोंनि जेसेबां हाबाफारि लाजानाय बेफोरखौ जोङो जोंनि मोनदांथियावथ' जों बोरै हायो मोजांखौनो खालामनाय बायदि मोनदों। मोनफ्रोमबो प्रग्रामा माने जोबोद मोजाङै जालांदों। मालाबा समाव 10 मिनिट 15 मिनिट लेट जादों नाथाय गासैबो हाबाफारिया खोब माने आब्रुथि गोनाङै जालांदों। आरो सेसनमोन गोदान बिबान दानायनि बेलायाव आद्रा थानाय नुनो मोनदों मा फोरमायगोन बे बेलायाव? नंगौ मोनसे जारिमिनारि जथुम्माबो बियो बे बेलायावनो आरो बयबो गोसो गुदुङै आसामाव थानाय गासैबो जिल्लाफोरनिफ्राय जेरावनाखि बर' फिसाफोर दङ बाहागो लाफैदों थान्दै महरै नेपालनिफ्राय बाहागो लाफैदों सोनाब बंगनिफ्राय बाहागो लाफैदों गोदान दिल्लीनिफ्राय बाहागो लाफैदों मेघालयनिफ्राय बाहागो लाफैदों आरो जोङो बेबायदिनो फ्राय 2000नि बांसिन थान्दैखौ लानानै जोंनि जेनोखि बर' थुनलाइ आफादनि थान्दै जथुमखौ जोङो साननै खालामदों। जोबथा जि थान्दै जथुम एबा मैया 10 जानुवारिनि मोनाबिलि समाव जोंहा माखासे गोनां आयदानि सायाव जों सावरायदों। जोंनि हारिनि राव थुनलाइ जोंनि बिजोंनि जेंना बेफोरखौ लानानै जों सावरायदों आरो बेजों लोगोसेनो जोङो थुनलाइजों लोब्बा गैयै माखासे जायफोरनाखि इसुफ्रा जोंनि हारिनि इयुन जोलैजों लोब्बा दङ जेरै जोङो मोनद' हारिनो ST होनो नागिरनाय आसाम सरकारनिफ्राय आरो बेजों लोगोसे माने हा-हु होनो नागिरनाय बेफोरनि सायाव जों बिराद गोथौ आरो गुवारै सावरायनानै जों माखासे गोनांथार थांखि लानाय जायो आरो बेनि गेजेराव बेखौ जों दिनै नोंथांमोननो बुंगोन जे बे मोनद' हारिनो खुनु पयटे ST होनो मोना। सोरबाया बुंनो हागौ जे माने खहा जायालासिनो होनांगौ जों बावबो गैया होनो मोना नालाय होनो मोना जोंना बे स्पष्ट खोथा आरो बेजों लोगोसे दिनै आसामाव जों नुदों आसामाव बिथांमोना आसाम सरकारा मानजाथाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जायफोरनाखि सरकारि हायाव हाबनानै दं इन्डिजिनासनि बादै बिसोरखौ होखारबाय थादों। बे एखे लाइनावनो जोंनावबो BTC आव होखारनांगौसो आरो बिनि थाखाय जोङो सोरनावबा सोङालासिनो सरकारा हारसिं मावनायखौ जों लुबैयाखै। जोङो हा होनायनि बेलायावबो जोङो खोथाखौ बुंगोन जे सरकारा हारसिं डिसिसन लानो नाङा मानोना हाया बहुत गिदिर बाथ्रा दिनैनि दिनाव हानिफ्रायनो गोबां जेंना फैदों। आसामनि दिनै आथिखालनि जेंनाया बे हानिफ्रायनो फैदों आरो बेखौ दिनै आसामनि मानजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनदांनानै हमदांनानै इयुन जोलैनो बिथाङा मोनसे सनानि आसाम होलांनो नागिरदों बे खिन्थु जोबोद बाख्नायथाव। एखे लाइनावनो BTC आवबो आसाम सरकारा गोनां जायोब्ला खामानिखौ मावनांगौ एबसिम खालामनांगौ जों बेखौसो गोख्रोङै खावलायगोन आरो बेनि लोगोसे जोंहा BTC सरकारनिफ्राय गोदानै जि मोनसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे आयेन बानायदों बेवहाय जों नुदों जे बे आयेनखौ जुदि बाहायोब्ला माखासे बिथिङाव मुलाम्फा दं आरो माखासे बिथिङाव खहा दङ। कलेजनि बेलायाव जों ओरैबायदि लुबैदों बेवहाय जोङो डिपार्टमेन्टेलि बा माने जेरावनाखि फरायसा दं बेखौल' लागोन बेबायदिखौ नङालासिनो कलेजआनो फुरा कलेजआनो माने प्रभिन्सियेलाइज खालामजानांगौ बे जाबाय जोंनि लुबैनाय। जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जेंना जेंसि दं फरायसालिनि
बेफोरनि सायावबो जों गोथौ आरो गुवारै सावरायदों जोङो बर' बिजोंनि फरायसालि गायसननायनि खोथा जोंहा आदर्श बिद्यालय गायसननायनि खोथा बेनि सायावबो जोङो हाउसनो खोन्थादों आरो बेनि अनगायैबो दाख्लैबावै आसाम सरकारा मोनसे केबिनेट मिटिं जानायाव बिथांमोना 100 माने बिजोंनि फरायसालि गायसननायनि खोथा बुंदों सरकारि फरायसालिफोर बेवहाय जोंहा 40% बर' मिडियामनो होनांगौ बेखौ जों दाबि खालामदों बेबायदिनो जोङो गोबां माखासे आयदानि सायाव जों सावरायदों आरो जों माखासे गोख्रों थांखि लादों जाहाथे जोंनि बिजोंनि बेलायाव जोंनि रावनि बेलायाव जोंनि थुनलाइनि बेलायाव जोंनि हारि दानायनि बेलायाव जोंनि इयुन जोलैनि थाखाय जों माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय